Belaka hambai जों दिनै एडिसि हापां एकबा खमलंग जों दिनै सीएम बाय मालायका जों दिनै आदिबासी कमिउनिटि लिंगै जों दिनै फाइमानि मेन रिजन खाबोनो थानाय 18 तारिख 10 मास 2022 एडिसि हापांनि बुखाबथै कायसा नोटिफिकेशन एकबा कायसा एप्रुवल जों कायसा लेटार नुखा आजागाव जों नुखा जे 20 टा सिनि जे कमिउनिटि न जे 10 घन्टा खालायै बंनि कमिउनिटि हाउस अखमुंगा तांजानाय बागै एडिसि हाबुं फाइते जे 10 घन्टा जागा रिजानाय आजागाव सिनि जे आदिबासीनि तांगै मंगरै आबुनि बागै जों दिनै अर सिनि अथरिटी एकबा सिनि सीएम एडिसि हापांनि आरो जों कक सालायका ओंखाय जों दिनै कक सालायन बिसदे जों सेमानका दिनै ताम बागै आजागा मंगरै कुनु वाना जाना कक रै ताम हिंखांखाय थांनाय बसर प्रत्येकटा समाज प्रति एकबा समाज हदानि अक्रारंग जे बातारन बागै जे रेजुलेशन आजराव सिनि आदिबासी नंगै रिजागलिया सेमा न आबो प्रोसेस चलिका आज जराव जों आसक सेमाया हेकबा आवन तै जों आसक दिबलि होंगै जों सेमा आबोनि प्रोसेस खायमले हंगै अर मंकार जाखा कुनु वाना जाना कक्रै आबो सिनि सीएम अलरेडी साका आबो नर प्रोसेस खायदै आर जागाव जों सेमांका त्रिपुरा राज्यव सिनि रिकगनाइज जेटा आदिबासीनि वंखै मुंडा दङ उरां भिल कर तै सान्ताल गा पास्ता जे सिनि कमिउनिटिनि प्रत्येकटा कमिउनिटिनि हेड न तै जों कायसा साबन नाय बिनि बाताबो माननाय तै जों आबो हायके जों मिटिं आसुगै जों आबो रेजुलेशन दिनाय आबोनि यागुलो स्राय स्राय अ एडिसि हापांनि बिसिं तै खायै एडिसि वन सिनिबो 10 दंगना खाय जागा मानाय आबो हायके जों आसस मानखा पुइलानो बेलेके हामबाय मारिबो बुबाग्रानि गै बुबाग्रानो बेलेके हामबाय तै एडिसि हापां तै सिनि सीएम एडिसि हापांनि सीएम जों बेलेके हामबाय मारिबो सिनि आदिबासी गै जों दिनै अ एडिसि हापांगो जों सामुंनां फेलेका आनलगि दङ सिनि आसामनि एक्स प्रेसिडेन्ट सुमन सावताल तै लगि दङ सिनि त्रिपुरा माथानि ब्ले एक्टिभ वार्कार सिनि गोपाल साबनामी तै yang सिनि भाइस प्रेसिडेन्ट आसामनि रुकुमन मुन्डा तै सिनि आसामनि मेम्बार मनोरन्जन देबबर्मा तै yang सिनि आसामनि मेम्बार दङ तै yang सिनि आसामनि मेम्बार दङ जों दिनै एडिसि हापांगो मालायनांगौ